दानो हायो नबजित नार्जारिया बिनि मोनसे उदाहरन जागोन खारन बिथाङा खोब मोनसे खना जायगानिफ्राय फैदों DID लिटिल मास्टार सीजन 5 बे 5 नि विनार सांखाथिनि जोंनि गलाघाटनि बर'नि सासे फिसा नबजित नार्जारिनि जे देरहानाय आरो बिथाङा देरहानानै दिनै गावनि जोनोम जायगायाव आगान होजेनदों आरो बिथांखौ दिनै नैबे ओनसोलनि गासैबो माहारियारि आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद गलाघाट जिल्ला आसु गलाघाट जिल्ला आगसु आरो सिसुपानिनि गासैबो रायजो राजा ज' जानानै बिथांखौ बरायदों आरो बे बरायनाय हाबाफारियाव जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोंनि गोजोननायखौ जों फोरमायदों जे बिथांनि जि फेमिलि आरो बिथांनि जि फोरोंगिरि बिथांमोना गोबां खस्थ' खालामनानै बिथांखौ दिल्लीसिम मुम्बाइसिम लांनानै जि सीजन 5 नि कम्पिटिशन बेयाव देरहासार खालामनानै लाबोनायाव बिथांमोना थुलुंगाखांहोबाय आरो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफाद आरो बर'नि गासैबो माहारियारि आफादनि खावलायनाय लेखायै गासैबो बर' माहारिनि बर' फिसाफ्रा जि भट होनानै बिथांखौ देरहाहोबाय बेनि थाखाय जों खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै गासैबो रायजो राजानिसिम जोंनि साबायखरखौ जोङो जासिहरदों आरो इयुनाव गासैबो बर' रायजो राजाफ्रा जाहाथे बर'निफ्राय बेबायदि आरो माखासे फरायसाफोर एबा सोलोंसाफोर इन्टारनेशनेल लेभेलाव नेशनेल लेभेलाव लांनानै बर' माहारिखौ आगानसे जौगानायाव जाहाथे मदद होयो बिनि थाखाय जों रायजो राजाफोरखौ खावलायनो लुबैदों मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन जे गोग्लैसोनाय मोनसे जायगानिफ्रायबो जे सासे मानसिया वर्ल्ड क्लास लेभेलनि सासे सुबुं गावखौ दानो हायो नबजित नार्जारिया बिनि मोनसे उदाहरन जागोन खारन बिथाङा खोब मोनसे खना जायगानिफ्राय फैदों आसाम नागालेण्ड सिमानि आरो बे ओनसोलाव रायजो राजा जानाय गासैबो माहारिफ्रा खोब रां राशिजों चेलेन्जिंजों खोब रां राशि खम रां राशिजों थांनानै थानांनाय माखासे रायजोफोर बेबायदि ओनसोलनिफ्रायबो जे बिथाङा देरहासार जानो हादों आरो खना खनला थानाय रायजोनिफ्रायबो बेबायदि सासे सुबुं जानो हायो बिथाङा उदाहरन जानानै थागोन।